खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव BPF राजखान्थि हान्जानि थामहिनबा 17 बोसोर सरकार खालामनाय BPF राजखान्थि हान्जानि 3,000 कौटि केलेंकारिनि सोराङाव फैदों। नंगौ बे समाव मोनसे बिग आपडेट प्रमोद बर'आ खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे 3,000 कौटिनि केलेंकारि बे केलेंकारि सोराङाव फैदों BPF राजखान्थि हान्जानि 17 बोसोर सरकार सालायनायाव थारैनो बैफोर रांखौ बा थामहिनबा बैफोर कौटि कौटि रांखौ बै समाव हाग्रामा महिलारिया माबे खामानियाव बिथाङा बाहायदोंमोन तथ्य होदों बिथां बिटिआरनि CM प्रमोद बर'आ। কিন্তু এতিয়া আমি সব তথ্য পাতিবিলাক গোটালো প্ৰায় 3,000 কোটি টকা কেলেংকাৰী BTCত তেখেতসকলে কৰিলে প্ৰায় 3,000 কোটি টকা केलेंकारि BTCत तेखेतসকলে কৰিলে आरो बिथाङा बुंबावदों बे समाव हाग्रामा महिलारिया बा बिथाङा जुदि थाबैनो जुदि जेलाव थांनो गोसोब्ला बे समाव बिथाङा प्रसेस खालामना होगोन होननानै बुंदों आरो बिथाङा बुंबावदों जे आं सासे जैलबो नङा असिबो नङा आइसिबो नङा नाथाय आंनाव गोहोबो गैया बिथांखौ सोनो नाथाय जुदि बैफोरखौ बा बिथाङा जुदि थाबनो थांथारनो जुदि गोसोबा बेखौ प्रसेस खालामना होनो हागोन होनना बुंदों बिटिआरनि CM प्रमोद बर'आ। চাওক জেলত ভৰোৱাৰ কাৰণে মই না অচি না মই জেলাৰ মইতো এটা গণতান্ত্ৰিক প্ৰক্ৰিয়াৰ মাজত আছোঁ আৰু জেলত যাবৰ কাৰণে যদি বহুত ইচ্ছুক আছে এইটো অলপ স্পীড আপ কৰিব পাৰোঁ আমি। बे समाव माबे बे 3,000 कौटि केलेंकारि जे सोराङाव फैनाय माबे आयदाया बबेयाव बिथाङा बाहायदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन थामहिनबा प्रमोद बर'आ बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव होगोन। 3,000 कौटिनि केलेंकारिनि गेजेरावनो बिथाङा 1,500 कौटि रांखौ जेबो फान गैयालासिनो बिल दिहुननानै बिथाङा जादों होननानै बुंदों जे 1,500 कौटि रांखौ जेबो फान गैया बे फान गैयालासिनो बा फान गैयिनि मोनसे डाटा दं होननानै बुंदों। 300 कौटि खामानि मावनाय दिन्थिदों नाथाय खामानि गैया नाथाय बै समावनो 300 कौटि रांखौ बा रां जाखिनि रां बै जाख्ल'नाय बेखौ बिथांमोना जे खामानि मावनाय दिन्थिदों नाथाय गुबै ओंथियाव नाथाय खामानिया जायाखै ठिकादारा फैसा नागिरनोबो फैयाखै बै 300 कौटि रांनि जे बिथांमोना खामानि मावदों बै खामानि मावनायनि जायबा ठिकादार बे ठिकादारा दिनैसिमबो बेनि बिलखौ नागिरनो थाखाय फैयाखै होननानै बुंदों। 1500 कोटी टका এনেকুৱা য'ত কোনো ফাণ্ড নোহোৱাকৈ কোনো হেড নোহোৱাকৈ তেখেতসকলে অৰ্ডাৰ দি দিছে পাৰ্চেণ্ট লৈ পেলাই ইয়াৰ ডাটা আমাৰ তাত আছে। 300 কোটি টকা এনেকুৱা পেপাৰে পত্ৰে দেখাইছে যে কাম কৰা কমপ্লিট হৈ গ'ল 100% কিন্তু 5 বছৰ ঠিকাদাৰে পইচাই বিচাৰি অহা নাই। যদি মানুহ এজনে ৰাস্তা বনাইছে 10 কোটি টকাৰ সি কিয় পইচা বিচাৰি অহা নাই তাৰমানে এই 1500 কোটিৰ লগত আৰু 300 কোটি যোগ দিয়ক 1800 कोटी टका আপনার डाइरेक्ट केलेंकारित आहि गल। बे समाव मोनसे बिग आपडेट जे प्रमोद बर'खौ बे समाव गुबुन जायगानिफ्राय गुबुन ओनसोलनिफ्राय बिथाङा ठिकादार लाबोयो होननानै बाथ्रा बुंबाय थानाय समाव बे समाव प्रमोद बर'आ मोनसे बिग आपडेट होदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव प्रमोद बर'ल' नङा BTC को खुंथाय खालामनाय बिथां हाग्रामा महिलारियाबो बै समाव खुन्दुंनि साटानि साप्लाय होनाय कम्बलनि साप्लाय होनायाव गुबुन जायगानिफ्राय बिथाङाबो ठिकादार लिंहरोमोन बे बाथ्राया सोराङाव फैदों। बिथाङा बुंदों जे साप्लायनि मुङाव UPनिफ्राय राजस्थाननिफ्राय अन्ध्र प्रदेशनिफ्राय आरो बेंगलरनिफ्राय बिथांमोननो साप्लाय हरदों। बिथाङा मानि साप्लाय हरदों 32 कौटिनि साटानि साप्लाय हरदों 32 कौटिनि साप्लाय हरदों साटानि साप्लाय 42 कौटिनि खुन्दुंनि साप्लाय हरदों 72 कौटि रांनि कम्बलनि साप्लाय हरदों बा साप्लाय हरनाय दिन्थिदों। 300-400 कोटी टकार खुटा कम्बल साप्लाय আছে এই সাপ্লায়াৰবিলাক ইয়াৰ নহয় কোনোবা UPৰ কোনোবা ৰাজস্থানৰ কোনোবা অন্ধ্ৰ প্ৰদেশৰ কোনোবা বেংগলোৰৰ সেই মানুহবিলাকে দেখাইছে যে 32 কোটি টকাৰ ছাতি সাপ্লাই আছে কোনোবা কৈছে যে মোৰ খুটা সাপ্লাই আছে 42 কোটি টকাৰ কোনোবা কৈছে মোৰ 72 কোটি টকাৰ মানে কম্বল সাপ্লাই আছে এইবিলাক দেখাইছে। বিটিআরনি খুংगिरि बिथां प्रमोद बर'आ बाथ्रा बुंबावदों जे 72 कौटिनि रांनि जुदि कम्बल साप्लाय खालामदोंबा बिथाङा गुबुन जायगायाव बे कम्बल साप्लाय खालामनायखौ बिथाङा हिसाब खालामदों आरो हिसाब खालामनायाव बिथाङा बुंदों जे
बेयाव आसामखौनो खोबजोबनो हागोन थामहिनबा आसामखौनो बे समाव कम्बलजों 72 कौटि रांनि जुदि कम्बल बायदोंब्ला आसामखौनो खोबनो हागोन बेंगालरसिम वेस्ट बेंगलसिम मोनहैगोन होननानै बुंदों बिथां बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ। এতিয়া আমি হিসাব কৰি চালোঁ 72 কোটি টকাৰ যদি কম্বল কিনিব লাগে যি কম্বলৰ দাম 150 টকা এই 72 কোটিত কিমান কম্বল পাব 72 কোটিৰ কম্বলটো মানে গোটেই অসমৰ মানুহ উৰি পেলাই আৰু বেংগললৈকে গৈ পাব বা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ মানুহবিলাকে উৰিব পাৰিব সো এই তথ্যবিলাক আমাৰ হাতত আছে এতিয়া बिटिआरआव आयेन आफादा आरो बेखौ नोजोर बोनानैनो जे जाख्ल'नाय 3,000 कौटिनि केलेंकारि बे केलेंकारिखौ लानानैनो बिटिसि आयेन आफादा थिरांथा खालामदों आसाम सरकारनो बे समाव गसर थिसननायखौ नुनो मोनो बा गसर थिसनदों होननानै बिथां बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बुंदों। যোৱা বছৰ সেইকাৰণে আমি এছেম্বলিত এটা সিদ্ধান্ত লৈ পেলাই অসম চৰকাৰলৈ পঠাইছোঁ যে ইয়াৰ ওপৰত CBI ইনকুৱাৰী হ'ব লাগে এতিয়া আমি লাহে লাহেকৈ হওক আমি এইটো বিচাৰিছিলোঁ যিহেতু BPF বিচাৰিছে এইটো ততাতৈয়াকৈ হ'ব লাগে গতিকে আমি এতিয়া সোনকালে কৰি দিম এই ইলেকশ্যনত যোৱাৰ লগে লগে আমি বাকী প্ৰক্ৰিয়াখিনি PIL দিব লাগে মানে আমি কিবা সুপ্ৰিম কোৰ্টক কেছ দিব লাগে হাইকোৰ্টত দিব লাগে কি প্ৰক্ৰিয়া আছে সব প্ৰক্ৰিয়া আমি আৰম্ভ কৰি দিম ইলেকশ্যনৰ পিছত যেহেতু তেখেতসকলে সোনকালে বিচাৰিছে আৰু যদি এसेबां गोख्रैनो जुदि जेलाव हाबनो गोसोब्ला बे समाव बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बे समाव बिथांखौ गोरलैयै थामहिनबा थाबैनो हाबनायनि जेलाव लांनायनि बेबस्था प्रसेसखौ खालामगोन होननानै बुंदों बिथां प्रमोद बर'आ 3,000 कौटिनि केलेंकारि सोराङाव फैनायनि बाथ्राखौ बिथां प्रमोद बर'आ बुंथिनायखौ नुनो मोन्दों। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।